खुलुमबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। बैसागो बोथोरनि गामि गामि गिदिंनाय बे गिदिंनाय समावनो 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव गोबां रायजोफोरखौ लोब लोब फैनानै साइनासालि लुनाय बायदि बायदि खामानि मावनायफोरखौ नुनानै बेनि सायाव आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोनो सानबाय। मा हाबाफारि लादों, मानि थाखाय रायजोफ्रा ज' बेनि सायाव एसे जों मिथिनि। गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे फोरमायनाय, बे बैसाग दानसेया जोंना बर'फ्रा बे दानसे बैसागखौ बैसागोनि मुङैनो रंजानाय बाजानायनि गेजेरजों सम हगार हरनाय जायो। थिग बेबायदिनो गोबां गामियाव नुबाय बरायनायनिफ्राय लानानै बिदाय होनाय हाबाफारिसिम जोंना लायो। बेनिनो सायाव नोंथांमोननो नाहरबारि 2 नं नाहरबारिनि गेलेग्रा फोथाराव जिहेथु दिनै बे हाबाफारिनि सायाव नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों। बेनो जाहैबाय, बे गामिखौ मा होनो? 2 नं नाहरबारि। 2 नं नाहरबारि। एसेबां रायजोफ्रा मा मावदों बेयाव, मा खामानि? बेयाव जोंहा सिलाफोथार आनसलिकआवनो जोंहा नैबे बैसागि बिदायखौ जों बिदिनो बोसोरफ्रामबो बोसोरसे दस्रा गामियाव बिदिनो खुंलांबाय थागोन होननानै जों गथ' गथायफोरखौ जोङो एसे उत्साह होनो होननानै जों बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आरो जोंनि दा बेयाव खामानि मावनाय जाहोना जाबाय, जोङो जाहाथे जोंनि बे सिलाफोथार आनसलिकआव बे एबसु आफाद गथ'फोरखौ जोङो जोंनि गामिनि जानानै जोङो बैसागु बिदायनि नैबे जोङो मदद होदों मावनाय दांनायाव। बेखौ जों गामिनि मदद होदों जानानै आरो ना? मदद होदों। गामिनि जानानै जितु बे साइनासालि लुनाय खामानिफ्राव मदद होनाय जादों आरो। मदद होनाय जादों। ओरैनो सानबेसेनि हाबाफारि होननानै? सानथामनि हाबाफारि। सानथामनि हाबाफारि। ओरैनो बे हाबाफारिया माबायदि जागोन होननानै ओरैनो आसा खालामो? दा नैबे हाबाफारिखौ जोङो जोंनि बे सिलाफोथार दख्रा आनसलिकआ मोनब्रै आफादजों जयै जथायनानै नैबे थांखिखौ लानाय जादों जे बैसाग दाननि 9, 10, 11 आरो ओरैनो एप्रिलनि 23, 24, 25 अक्ट'। दा बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोंनि सिलाफोथार दख्राया जोंनि नैबे दिपा 2 नं नाहरबारि गामियावनो नैबे बैसागु बिदायखौ खुंनो थि खालामनाय जाबाय। बेयाव जोङो जोंनि जायगायाव सफैनाय हिसाबै जोंनि रायजोआनो जोङो मजबुदै खुंनानै हरनो थाखाय जोङो मदद होलायनाय जादों। आरो जों खौसेयैनो बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां मावफुंनानै हरगोन होननानै जोङो जोंनि रायजो राजानिफ्राय जों मतामत लानानै खौसेयै आवगायलांनो सानदों। गेजेराव सानसेल'सै नङा होमबा? गाबोन समफोरनिफ्रायनो बे जितु सिलाफोथार दख'रा बैसागु आफादनि खुंनो लानाय सानथामनि हाबाफारिया जानो गोनां। थिग बेबायदिनो केमेरा पार्सन बिथाङाथ' दिन्थिखाबाय, गोबां रायजोफ्रा बे मदद होलायदों। मोनसे जोंनि बर'नाव गोदोनिफ्रायनो ज' सावरि जानाय, सावरि बादालि मदद खालामलायनाय बेबायदि नेमखान्थिया दं। थिग बेफोर मोनसे बर'नि रायजो जाबोनाय नेमखान्थि। दा बिनि गेजेराव बैसागो फोरबो बिदाय होनाय, बरायनाय बे हाबाफारिखौ जों गामि गामि लाबोनाय नुदों। थारैनो नैबेफोरनि गेजेरजों जों मिथिनो हायो, जोंनि ओनसोलफ्राव थाखोमाना थानाय जितु रोंगौथि, बेफोरखौ नैबे स्टेजनि गेजेराव, रायजोफोरनि गेजेराव दिन्थिनो खाबु मोनहैयो। थिग बेबायदिनो जागोन, जिहेथु बेयाव गोबां दाब दाब गामिनि सेंग्रा सिख्ला लानानै, बोराय बुरि लानानै जा रोंगौ बेफोरखौ जिहेथु बयनिबो गेजेराव मिथिलायहोनो, रोंगौथि गोनांखौ फोसावलायनो थाखाय बे हाबाफारिखौ निस्सय लाबोबाय थायो। थिग बेबायदिनो जानांगोन, जाहाथे जोंनि गोबां रां खरसा खालामनानै जोङो बैसागो बोथोरफोरखौ बा बिदिनो मिथिंफ्राव गोबां रोजा रोजा रां बाहायनानै जिहेथु बे मिथिंखौ खुंनाय जायो। बिनि गेजेरजों निस्सय माबा मोनसे ओनसोलनि सोरनिबा माबा मोनसे मुलाम्फा जानांगोन। आरो बिनिनो नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ निस्सय लादों। बिनि सायाव जोंहा बारा बुंनांगौ गैया। थेवब्लाबो मोनसे खोथाखौ जोङो बुंनाया गोनां, जे जाय खामानिया मोजांनि थाखाय लानाय जायो, बे खामानिया मोजां जाफुंजायो।
जाफुङो बेयाव नोजोर बोनानै जाहाथे जाय खामानिजों बर'नि जौगानायनि मोजांनि खामानि जायो थ' बेफोरखौ निस्सय नैबे हाबाफारिनि गेजेरजों लानाय जागोन बेयाव गोबां रायजो राजाफ्रा खामानि मावबाय थादों बैसागु केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय जे बेयाव लोब लोब फैनानै खामानि मावफैदों दा एसे सोंनोसै सावरि ना हाजिरा सावरि नङा रायजो ओंखारनाय ना बेयाव मा प्रग्राम जागोन होननानै खोनादों मोसानाय बैसागु मोसानाय मा गामिनि 2 नं नाहरबारि 2 नं नाहरबारि बे 2 नं नाहरबारियावनो जाखादों दा मोसानो बाहागो लागोन लाया बिहामजोफोरा लादों नोंलाय आं लायाखै नों लायाखै मोसानाय बाहागो लागोन लाया जोङो लाला खोमा बिहामजोफ्रासो लागोन नोंसोर नायग्रा जासिगोन आरो ना जों नायग्रा जानोसै नायग्रा जासिगोन नायग्राबो नांगोन दा मा जाहोगोनबा नोंसोरनो जोंनोबा मा जाबावगोन आरो रायजोफ्रासो मिथिगोन रायजोफ्रासो मिथिगोन ना बैसागो नालाय बैसागोआवथ' बायदि थायो दा बेबायदिबा होगोन ना होआ मिथिला रायजोफ्रासो मिथिगौ सोर लेंहरनाय नोंखौ रायजोफ्रा रायजोफ्रासो लेंहरदों दा मालिकबो गैया होनबा नोंसिना ना दा मालिक गैयाबाथ' मा मोनजागोन मा मोनजाया दा बुंनोनो उसुबिदा जाबाय दा बेयाव बे ओनसोलनिनो मुंदांखा जेंगाव बसुमतारी बिथाङा दंफैयो दा बिथाङा निस्सय जायगानिखा बे हिसाबै देग्लायनि बैसागो बराय बिदाय हाबाफारिनि सायाव मा बुंगोन आरो माबायदि जागोन बायदि आसा खालामदों माने जोंनि जायगायावनो जाबाय थांनाय बोसोरावथ' जों आं बेखौ नोंनो मोजाङै खेबना होनोसै गिदिं बुंनो हागोन गिदिं थाबायनानैबो बुंनो हासिगोन आरो माने बिखायाव थाखाबाय नालाय आदसा थिगानो रायजोफ्रा नुखाबाय जानांगौ सोरगिदिं देखायबाय खोमा जोंना अरुन बिथाङा दासो लुजेनदों थारमाने अरुन ब्रह्म बिथाङा दासो लुजेनदों हारा मुरा दंजोबो दाबो माने आरो मेकआप खालामबावनांगौ दा जेरावनोखि जोंहा देग्लाय बोसोरे जोङो सिल्लि भगबानाव खुङोमोन ओमफ्राय देग्लाय जोंना दिपा 2 नं नाहरबारि स्कुल फिल्डआव गेलेग्रा फोथाराव देग्लाय लाबोबाय आसा खालामो मोजां जागोन बयबो जों माने सापर्ट दं आरो बयबो गामिनि रायजो राजा बिथांमोनाबो दा लिर खामानि मावगासिनो आरो बेयाव गोबां आयदा दं गोबां हाबाफारिबो दं जोंहा बेयाव गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय गेम काबादि आइजोफोरनि दिरुं बोलायनाय आरो जोंहा हौवासाफोरनि दं भलिबल बादायलायनाय सियार सेलायलायनाय बेयाव गोबां किसुमान गोदोनि खेलफोरखौ जोङो इयाव दिन्थिनो आखायाव लादों आरोखि बेखायनो जाय मा बे लेभेलाव बा बेबायदि रोंगौथि दं बाहागो लाफैजागोन होनदों आरो ना होमबा मोनसे खोथा जों मिथिनो गोनां जिहेथु जोंहा गोबां रांबो खरसा जायो रायजोनिफ्रायनो लानानै बे हाबाफारिखौ लानाय जायो बेयाव जोङो दिनैनिफ्राय गोबां नुबोयो जोंहा बेयाव मा लाब जायो होननानै एसे मिन्थिनो हायो नामा जिहेथु जोंबो नोंथाङाबो सासे साननो हानाय मिथिनो हानाय जिहेतु जों हारिमु बिथिङाव जोङो दिनैसिम बर'खौ जेबायदिसिम जोङो दावखानांगौमोन बेबायदिसिम दावखोहोनो हायाखै खिन्थु जोङो गामिनिफ्राय स्टेजसिम लाबोयो स्टेजनिफ्राय आरो गुबुन मोनसे गोजौसिम जों लांनो हाया मोनसे माबाफोर बुंगोन नामा नोंथां बुंनांगौआथ' गोबां दं बेफोरबायदि साननो गोनाङा जोंना दासिमबो जोबाखै नाजानाया थानांगोन जेरावनोखि जोंहा हारिमु जेनेबा मा होनदोंमोन बिथाङा लांनो हागोन नामा अबेबा मोनसेफ्राव आरो बिदि होनदोंमोन ना साबसिननिफ्राय हामसिन माने जाय हारिमुआव गोबानानै थायो बै बिथांमोना बिसोरो जेबो सुबिदा मोननायबो जाया जास्ट जोङो समखौल' होनाय जायो हमना ला गामिनिफ्राय जों बिराद सोलोंथाइ होयो गामि होयो बा बेदिनो मोनसे बबेबा सोलोंथाइ बादा खालामना होयो खिन्थु बै समाव आधा खावसाल'सो जानानै थानो हायो अब्ला मास मोनसे बा 15 दिन बेफोरबायदिल' जोङो बिदि खालामनानै होयो बै समाव बयनिबो सोलोंनाया आधा जानानै थायो ओरैबो थांजोबा ओरैबो फैजोबा दा नैबेफोरखौ खुंनायाव जोंहा गोबां रां खहाबो जायो रायजोनिफ्राय लाबोनानै नंगौ नङा दा बेयाव लाख रां खहा जायो खिन्थु बै जिहेथु आधा सोलोंनानै फैनाय मानसिफ्रानो बेयाव बाहागो लागोन बिसोरो सम्पुर्ण फुराबो खालामजोबनो हाया आरो माने रोंद्रायबो नङा रोंद्रायनायबो नङा बिनिफ्राय जोंहा माबा मोनसे मोजां फिथाइ मोननो हाया
बैफोरनि सायाव मा बुंगोन नोंथाङा? फार्स्टआवनो बेखौनो बुंनांगोन जोङो फार्स्टआवनो सोलोंथाइखौ लानांगोन जिखुनु जाया जोङो फार्स्टआवनो दामनायानो हक मोसानायानो हक बा गेलेनायानो हक जों फार्स्ट सोलोंनाय माने सोलोंथाइखौ जों लाग्रोनांगोन दा बैफोर बाथ्राया बेनो जे सोरबा हालावबो थाङा मैयावबो थाङा बैफोरबायदिनि गोसोआ जे माबा मोनसे सानबाबो बे सानख'नो हाखाया जेरावनोखि बियो सिफुं सुनो थाङोबा बेखौबो गोसो होआ दल दामनो थाङोबा बेखौबो गोसो होआ बेबायदि मानसिया साक्सेसबो जाखाया जेरावनोखि जाय सुबुङा गोसो गुदुं थानांगोन आरो जोंनि समाजाव गोसो गुदुं सुबुङा बहुद खम बेनिखायनो जोंना हालावबो थाङा मैयावबो थाङा ओंखायनो जाय सुबुङा जायखौ नाजादों बेखौ नाजालांबाय थाबा निस्सय बे साक्सेस जाहैगोन आं बेखौसो बुङो ओंखायनो गोसो गुदुं हिसाबै जेरावनोखि दा जोंहा बैसागु फोरबो बैसागु बिदाय बेखौ जिथुनिखि जों बादायलायनो होननानै ओंखारबोबाय जेब्ला रोंबाबो रोङाबाबो गावनि गोसोखौ गावनि गोसो गुदुं जानानै बे जोंनि बादायलायनायाव बाहागो लाफैबा निस्सय बे साक्सेसबो जानो हागौ ओमफ्राय बेयाव ओरैनो देरहासार जानायफोरनो माबायदि देरहासार मा होनो लाहार फाहार खालामदों? देरहासार जानायाथ' इयाव प्राइज दं प्राइज दं माने बान्था दं बेयाव जोंहा बान्थाफ्रा गोबां बै माबायाव दं हाबाफारियाव दं लाइजामाव बेयाव बिथांमोना सोरबा फेसबुकाव आपल'ड होबाय खोमा सोरबा सेयार खालामजोब्बाय जाय बिथांमोना बादायगिरि बिथांमोना जाय नुदों बेखिनियानो जागोन आरो प्राइजआ बेबायदि आरो बेनो जाबाय जोंहा बैसागो बोथोर थाबायबाय थानोसै बैसागोआबो जोबखायाखै नालाय दा बे दान मोनसेया जोंनिया माबायानो जाबाय थायो नङा होमबा बैसागुआनो जाबाय थायो एप्रिल दान बैसागुआनो जाबाय थायो थाङोबा मागिनाया जोबो नैबे दा मागिनाया खिन्थु मागिनाया जोबो थायो आरो होमबा बेनिखायनो बे मोनसे दाना जोंनि बर' न'खर बैसागोआनो नांनानै थाबाय थाखायो आरो बिदिनो दा जोङो भिडिअखौ बारा गोलावबो खालामनो सानासै जों ओरैनो तुलमुलबाबो रायलायबाय माने बैसागो बोथोरनि गेजेराव जेरावखि गिदिङा मानो बबेबा फिल्डआव बबेबा सोरहानिबा सिलायाव सोरहानिबा न'आव बैसागो फालिनायखौनो मोनहैबाय थागोन बेखायनो दा जोङो फैयै 2 नं नाहरबारि गामियाव आलासि जानोसो फैदोंमोन थिग बिदिनो 2 नं नाहरबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव एसेबां जे रायजोफ्रा गाजा गोमजा माने पेन्डेल बानायगासिनो आरो बेखायनो जों बे भिडिअखौ बानायनाय जाबाय जिहेथु बैसागु बरायोबो आरो बिदायबो हरनाय बे नेमखौ जोंनि बर'फोरनियाव गेजेराव दं मानो बरायो आरो मानो बिदाय होयो निस्सय बिनि सायावबो जोङो निस्सय गोरों गोराफोरनाव भिडिअखौ बानायनांगोन जिहेथु जों मिथिनो नांगोन मिथिनो जोंहाबो लुगैनाय दं आरो बर'फ्रा बरायनायनि सायावबो दिनैसिम मिथिफेराखै जोङो आरो बिदाय होनायनि सायावबो जों मिथिफेराखै ना होमबा बे बोथोरखौ जे जों बोथोरजों गोरोबफानाय बे बैसागोखौ बरायनो हानाय बिदाय होनो हानाय निस्सय जोंनाव बे दंमारो ना गैमारा दंमारो खिन्थु जों बेखौ ओरैनो मोनसे जों गावजों गाव बानायना लानाय मोनसे नेम थ' बेखौनो होमबा गोजोननाय थाबाय अरुण ब्रह्म इउटुब चेनेलाव बिथां जोंहा मुंदांखा जेंगाव बसुमतारी आखायाव माबा दं जेंगाव बसुमतारी आखायाव देखाय जायो आखाया माने दङ जिखुनु थायो आरो माबा मोनसे माने रायजोफोर खामानि मावनो होननासो फैदों जेबो इदि थाग थियारि जानानै फैयाखैमोन माने लोगो मोनलायबाय जोंहा गोदोनिफ्रायनो लोगो मोनलायबाय थाखानाय नालाय ट्रेक्टर साबिसो दं ओमफ्राय दा ट्रेक्टर साबि लादों माने एकदम जानला मोनला फैथारदों आरो थेवबो मोजां नुयो केमेरायाव आंनियाव दे गोजोननाय थाबाय बाय खुलुमबाय